जानायाव सुरु जोंना नै मा जानो नागिरदों माइकेल? कचुरि अननायनि गेजेरजों टाइमाबो जाबाय ना लादु मोनसे मामा नेमखि मोनसे लादु मोनसे दे ओरै हरदों नै पानिस मोनलायबाय सासे बल लायैनि होजाबायना सारजन। हेल' एभ्रिवान वेलकाम बेक माय चेनेल गाइस। नै दिनै जोंना प्रेक्टिस दङलाय मैयानिफ्राय प्रेक्टिसा जोंना स्टार्ट जाबाय। ओमफ्राय आं मैया भिडिअ लाबोनो हायाखै आरो मैया जोंना फुङाव बेलासियाव जादोंमोन। ओमफ्राय जोंना दिनैबो प्रेक्टिस दं नै दा जागासिनो आरो प्रेक्टिसा मैयानिफ्राय स्टार्ट। ओमफ्राय नोंथांमोना आं भिडिअखौ एसे शेयार खालामसैलाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा फैथ'वाखै जोंना नै दाबो ओमफ्राय राउन्ड थाबायगासिनो राउन्ड। नै जोंना मामाया जान्डि मुन्दासो गायगासिनो। औ सुरु होमबा प्रेक्टिसा ना? सुरुआथ' सुरुखा रेस्ट गैला एबार टाइम लानो नालाय जोंना दा टाइमा दा 8:30 जाबाय आरो 8:30निफ्रायसो दिनै प्रेक्टिसा। खुनु प्रेक्टिस टाइम टेबोल गैया जोंना गाइस। एखमबा 12थायावबो जानो हागौ। नै फंबाय खुनु प्रेक्टिस टाइम गैया नङा? 12थायावबो जालाबायनो हागौ एखमबा 9थायावबो जालाबायो 10थायावबो जालाबायो 11थायावबो जालाबायो 2थायावबो जालाबायो। नै होसिगोनलाय माथो बेफोरसो मुसुरनाय। दुखुनि समाव मुसुरनांगौलै सम होमबासो एसे सान्ति जायोलै। चले पुष्पास मोजाङै सालथे थब्ला आंखौ थब्लासिम होबाय नोङो। खानाया गैया नालाय ब्रा नोंना ओंखायनो सिनजाबाय नालाय गैला। गाइसमोन दाबो ओंखारजोबाखैलै नै जोंना मानसिफ्रा दासो ओंखारहांदों आरोना। ओमफ्राय ओरै ग्राउन्ड बानायगासिनो माखासेया दा ओंखारजोबबा जासिगोन। ओमफ्राय दाबो सार फैथ'वाखै सार फैबाथाय स्टार्ट जाबाय आरो प्रेक्टिसा। दा नै दासो ओंखारहांदों बयबो। सहैसिगोन न'नि सायाव आयौ आसोला मनिपुर दं डिब्रुगड़ माबा माबि गासिबो दं। आयौ 30थासो दङ। 30थायाव मा लागोन 2200। भिउसफोर माबाफोर कमेन्टफ्रा एसे खम फैगासिनो आदा। एबारबो फैबाय थासिगोनलै र' फुजा दा फैखांखाबायना जों बावखुंग्रियाव। औ कमेन्ट ओरै बारा जानायनि साबसक्राइबारफोर बारा जानायनि बावखुंग्रि सिख्ला दं बोरै बिबोखाबाय जोङो एबार बारा जासिगोन। फेमिलिफोरखौ एसे होनहरब्रा नायनो थाब नायनानै शेयार खालामना होदो। एखेबारे बिथाङा थाखा दांनो लुबैनाया हामथारलानो गस्ला लंपेन्ट गोलोम बोथोरनि बायनो लुबैनाया। मबाइलबो गोदान लानो हानायनि जाहाथे मबाइल गोदान लानो हानायनि बिथाङा सिक्किम शिलं थांनो लुबैना हामथारला जाहैबाय फेसबुकनि फैसाजों बेरायनो लुबैनाया। इउटुबनिजोंब्रा औ इउटुबसोना आदसा काश्मिराव थांजायालै दा फाग्ला एटेक जाना दं नङा बन सहिनासो थांनांगोन दा काश्मिराव। ए आदा सार फैबाय जोंना एबार थाबागासिनो प्रेक्टिसा जों जिरायनानै दङ बालायलायबायसो नै टाइमाथ' 9थायानो जाबायदां। 9था जाबाय 6:30निफ्राय जिरायदों जों दहाय। सार थाब फैनांगौ। ओंखारजोब्बायानो गासिनो ओमफ्राय जोंना साराबो सौफैबायानो। फाइनालि प्रेक्टिसा सुरु जासिगोन जोंना नै नङा आदा फैबाय सार फैबाय आरोना। ओंखारनो नंजोबखायो बयबो। सार नुजोबसिगोन नोङो खिन्थु एबार रैखा गैया 11थायाव जोबगोन 2:30 ब्रेकफास्ट होनांगौ सार बिदिबा 11थायाव जोबनाय खोथाथ' आरो 2:30थायाव हाबनांगौबाथ' बिराद बिपद।
Line up, line up. Goalkeeper. Sudah pusing kali. Bola ini जाबाय ना Sarjan. जानायाव सुरु जोंना नै मा जानो नागिरदों माइकेल Kosuri. अननायनि गेजेरजों टाइमाबो जाबाय ना लादु मोनसे मामा नेमखि मोनसे लादु मोनसे दे ओरै हरदो आंनो साइडआव नेमखि मोनसे लादु मोनसे आं लाबाय दे मोनसे ब्रेकफास्टआ जोंना नेमखिजों लादु हाब जानायाव सिगांथारलै नोङो सिगां जायो नामा जानोसै गासिनो लादु बेखौ जाबाथाय देन्जार फिटफाट जाबाय आरोना फिलिमनाबो जाबाय बिजनेस खालामनो नागिरदों फाननो नागिरदों रावन बे लाहां जानायानोथ' रावन थाबायनो नागिरबाय रावननि उनाव दा जासिगोन आरो गुमै खोबादो आं गुबैनो होनो लिङो मिथिबाय बिनानाव डेन्जार साइज दं बिनानावखौ लायनोसै होमबा माल बिदारनि गाइस रावन खारबाय जोङो आदा जों मा दं मेनेजारखौ बिराद होबाय आं पानिशमेन्ट मोनजादों आसोला बेना ओरै बै राउन्ड खारनांगौआ सेर हाग्रा सेर जों गैया ग्रुपआव रानिं खालामगासिनो जोङो नै राउन्ड खारगासिनो आंनि मान सनमान जाजोबगोनलै नोङो नै हादाबसा खारगासिनो गाइस बेना पानिशमेन्टल' ना मारा पानिशमेन्ट मोनलायबाय सासे गान खननांदों बिथाङा जोब्बाय गाइस जोंना राउन्ड खारदोंमोन साहा लोंगासिनो जोंना साहाखौनो लोंलामोनलै सारजों लेटेस्ट सा नामा साहाखौ लोंनांगौनो सार लोंनाय हिसाबै लोंसै जोंबो बरिया एसि रुम बायदिखालै दंफाङा साहा लोंनाय जिरायदों जोंना नै आरामना एसि रुम नङा दंफां होनबाय एसि थान्दालै दंफां बिरादनो
आंनि गुमै मोनबाय आंनि गुमै बे जार्सि नाम्बार 15 फाइनाल गासिना दा प्रेक्टिस जाजोब्बाय नै 11ता जाबाय 11तायाव जोब्बाय आरो 9तानिफ्राय जादोंमोन ओमफ्राय दा 3तायाव जोंना प्रेक्टिस जाबावगोन आरो बेखिनियानो आरो गाइस दिनैनि भिडिअ लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय